एक्चुअली बेयो माने मानसिफोरा सानदों बेयो माने भोजपुरी डेन्स माने अश्लील माने डेन्स होननानै बिथांमोना माने मोनसे लबिया माने बेखौ प्रमोट खालामगासिनो आरो ससियेल मिडियाआव ओमफ्राय माने बाहाय बे कालचारेल शकेस नङा बे फेस्टिभेला बाहाय माने गाज्रि माबासो आखल आखुथायसो देखायनायनि फेस्टिभेल माबा होननानै माने बिथांमोना एकदम गाज्रि माने कमेन्ट खालामदोंबा गाज्रियै प्रमोट खालामदों आरो मोनसे पार्टिकुलार जोंखौ माने टारगेट खालामनानै आरो बे फेस्टिभेलखौ मानानै आरो स्पेसियेलि बे फेस्टिभेलनि कमिटियाव जिखिनि मेम्बार दङ बिथांमोना माने बेनि बे एरियानि लकेल मानसिबो दङ आरो लोगोसे जोंनि खाथि खालानि माने बिजेपिनि कार्यकर्ताफोराबो ज' जानानै बे फेस्टिभेलखौ सालायदों आरो ओमफ्राय बे फेस्टिभेल सालायनायाव माखासे जों नुनो मोन्दों जे माखासे मानसिफोरा माने हेपि नङा आरो बिथांमोना माने जोंनि बे खुंनायखौ माने बोरै नाख्रेबनो हायो बेखौल' बिथांमोना नायदों आरो ओमफ्राय बिसोर दिनै नाख्रेबनोथ' हाबायानो मानो होनोबा जोंनिया जाखिनि मानसि फैनांगौमोन फेस्टिभेलाव जाखिनि स्टल्स फैनांगौमोन दिनै स्टल्सआ खालि गोजा बिथांमोना नेगेटिभ पाब्लिसिटि खालामनायनि थाखाय दिनै जोंनिया एफा जोङो मोजाङै खुंलांनो होननानै सानदोंमोन दिनै जों खुंनो हायाखसै आरो बिथांमोननि नेगेटिभ पाब्लिसिटियाव जे जाहाथे बिदि माने गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया नोङो भिडिअ मोनसे मोन्दों बेखौ डाइरेक्टलि भाइरेल खालामनानै होनानै बे जिनिसा माने थिग जायाखै आरो बे जोंनि कमिटिनिफ्राय जोङो बेखौ बुंनो सानो आरो माने फैगौ दिनफोराव माने बिदि दाजाथों माने बयबो खुंलायथों मोजाङै बे मोनसे फेस्टिभेलनि मोनसे उद्देश्य थायोथ' बे उद्देश्यखौ जाहाथे जों लानानै आगबारायलांथों बेखौनो जों सानदोंमोन आरो लोगोसे मागो दमासि फेस्टिभेलनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बेहाय जानाय लोंनाय ट्रेडिशनेल फुड मिउजिक कालचार बेखौ जोङो आपग्रेड बा प्रमोट खालामनायनि आरो माखासे जोङो GI टेगिंनि खामानि मावगासिनो दं जिअग्राफिकेल इन्डिकेसननि खामानि जोङो मावगासिनो दं आरो दा बै GI टेगिंनि खामानिनि थाखाय माखासे शकेस नांगौ माखासे जानाय लोंनाय दख'ना जि जोमनि जोङो माने GI टेगिंनि खामानि मावगासिनो दं बै GI टेगिंखौ जोङो नोजोर लोब्बा लाखिनानै जोङो बाहाय माने बे फेस्टिभेलखौ खुंनाय जादोंमोन आरो जाहाथे जों बेखौ प्रमोट खालामनो हायो बाहेरनि मानसियाबो मिन्थियो ओमफ्राय बै GI टेगिं मोननायाव जाहाथे सहज जायो आरो नैबे उद्देश्यखौ लानानै जोङो नैबे फेस्टिभेलखौ खुंदोंमोन नाथाय बे फेस्टिभेलखौ खुंनायखौ माखासे लबि माखासे मानसिफोरा माने साबजायाखै बिथांमोननि इग'आव नांदों जानो हागौ माने गोदोबो बाहाय दैजिं फेस्टिभेल होननानै मोनसे जायोमोन जेन'बा ओमफ्राय बैखौथ' माने अपस खालामनानै गेप कर'नानि थाखायबो गेप जाबाय आरो बिनि उनाव जेब्ला खुलिदोंमोन अब्लाबो गेप जादोंमोन ओमफ्राय देग्लायथ' दैजिंथ' गैला जेनेबा खिन्थु मोनसे गोदान कनसेप्टजों मोनसे ट्रेडिशनेल वेजों कनसेप्टजों जोङो नैबे आइ रिभार मागो दमासि फेस्टिभेलखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादोंमोन नाथाय जों नुनो मोन्दों जे जों खुंनायखौ माखासे मानसिफोरा मोजां मोनाखै आरो जोंखौ माने सान हर नाख्रेबबाय थानो सेस्था खालामगासिनो आरो बिसोर आं दिनै बुङो जे बिसोरो नाख्रेबनायाव दिनै माने फुलफिल खालामबाय आरो नाख्रेबनो हाजेनबाय आरो बिसोरो नाख्रेबनो हाबाय दा आङो गासिबो रायजो राजाखौ खावलायो नोंथांमोना नुनो हागोन जे मोनसे भिडिअ भाइरेल जादों सासे हिन्जाव मानसि गस्ला खान्दा मोसानानै भिडिअ भाइरेल जानायखौ नोंथांमोना नुनो हागौ बिभिन्न फेसबुक पेजाव बिभिन्न प्रपागान्डा पेजफोराव बा वाट्सएपआव शेयार खालामलाबायदों आरो इलेक्ट्रनिक मिडियायावबो शेयार खालामलाबायदों नोंथांमोना नुनो हागोन खिन्थु बे शेयार खालामदों खिन्थु बेनि आन्दोआव जे मा जाहोनफोर दंमोन जेनेबा सोर खालामदोंमोन बोरै जानायमोन बेखौ नोंथांमोना रायजोफोरा जुदि माने मोजाङै बिजिरोबा नोंथांमोना मिथिगोन नोंथांमोना माने बेखौ नुनो हागोन आरो ना बेखौ बे माने बिनि आन्दोआव मा दंमोन बिथांमोना मिथिनानै नोंथांमोना नायबिजिरदो आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों आरो जों मिथिनाय बायदिबा बै जायगायाव जिथु सार्केस जादोंमोन बै सार्केसआव बिदि मोसानायानो गैखायामोननो दा आरो बै जे भिडिअ खालामदों बेहाय जों नुनो मोन्दों साखाथि बाखाथि रावबो मानसिफ्रानो गैयामोन दा जाथाया माब्रै बेबायदि भिडिअ खालामनाय जासिम जाहैया बेखौ आङो नोंथांमोनखौ फेस्टिभेल आरम्भ जानायनि एसे सिगांनिफ्राय नोंथांमोनखौ माने इनफरमेसनखौ होनांगोन जेब्ला जोङो बिराद सर्ट टाइमाव बे फेस्टिभेलखौ खुंनाय जादों जोङो जेब्लानिफ्रायनो बे फेस्टिभेलखौ खुंजेननो आखायाव लादों बेनि पारमिसननि जेब्ला खामानि मावदों बै पारमिसन दिहुनायावबो माखासे मोनसे लबि मोनसे माखासे अर्गानाइजेसनसफोरा जोंखौ हेंथा होबाय थादों हेंथा होयै माने बे फेस्टिभेलखौ जाहोआ होननानै बिथांमोना कमिटमेन्ट लादोंमोन आरो ओमफ्राय खिन्थु थेवबो जोङो जोंनि नाजानायाव जोङो पारमिसनखौ दिहुननानै खामानिखौ मावबाय ओमफ्राय बै मावनाय समावबो पारमिसन दिहुनखांनायनि उनावबो जोंनाव मा खालामदोंसोनो फेस्टिभेल सिङाव मालाबा लाइट खावो मालाबा तार खावो मालाबा औवा खावो माने मालाबा माबा पेन्डेलफोरखौ बिसियो बाउन्डारिखौ बिसियो माने बिदि खालामलांदों आरो ओमफ्राय दाखालि बावैसो मोनसे घटना जालांदों जे मोनसे बै जोंनि खाथिनिनो अदालगुरि गामिनि खोलाहा बेनि माने साब्रै साबा
गथ' आरो गथ'खौनो बुंजायो 12-13 बोसोर 14 बोसोरनि गथ' जागोन बिथांमोना मोनसे ग्रुपाव 6 जन 7 जनसो फैनानै बिथांमोना लाइट्सफोरखौ खावबाय थादोंमोन ओमफ्राय जोंनि भलेन्टियारफोरा रेड हेन्डेड बेखौ हमदों आरो रेड हेन्डेड हमनानै जोङो पुलिसनो गथायदों पुलिसाबो फैदों ओमफ्राय बै गथ'आबो स्वीकार खालामदों जे आङो बानायदों होननानै ओमफ्राय बैहाय नोंथांमोना नुनो हागोन जे बै जोङो माबायाव पुलिस थानायाव लांनाय लोगो लोगोनो बै गथ'खौ जों लांना थानाय लोगो जोंनि कमिटिनि सायाव मोनसे प्रेसार फैदों माने जोंखौ बारे बारे जोंखौ बुंनाय जादों जे नोंथाङा बे जुबिनेल गथ' उन्दै गथ' बिथांखौ माने माफ खालामनानै हो बिथांखौ माने केसखौ राफा दाफा खालामनांगौ आरो माने बेखौ मिट मात जानांगौ आरो बे केस दाहो सालान दाहो होननानै रिकुवेस्ट बार खालामदों ओमफ्राय जोंबो सानबाय कमिटिनिफ्राय जेनेबा जुबिनेल गथ' मावबायबा मावबायसै खिन्थु बिनि केरियाराथ' नस्थ' जागोन होननानै जोङो थानायाव रायज्लायलायनानै केसखौ उइथड्र खालामनाय जादों आरो ओमफ्राय दा थिग আছে बे जाहैबाय बेफोर जाहैबाय फेस्टिभेलाव जाथाय आरो माखासे जोंखौ एकदम नाख्रेबथारनो होननानै माने बिसोरनि जोंथ' जुजिनानै जों फेस्टिभेलखौ लांबाय मोजां मोननै कालसारेल प्रग्राम जालांबाय जेन'बा फार्स्ट डेआवबो जाबाय आरो फार्स्ट डेआवबो नोंथांमोना नायनो हागोन जे नयन बसुमतारी बिथां माने आर्टिस्ट बिथांनावबो माखासे दुथांफोरा फार्स्ट डेआवनो बथल खुबैदों बे बथल खुबैनायाबो दिनै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरावबो बिराद सावरायलायनाय जादों आरो जे बोरै खालामनो हाखो ना कमिटिनि मानसियानो बिदि खालामदों होननानै मोनसे गाज्रि मेसेज मोनसे भाइरेल खालामगासिनो आरो ससियेल मिडियाआव ओमफ्राय दा बै स्टेजाव गान खनबाय थानायखौ खिथु उनथिंनिफ्राय जुदि दै बथल जुदि सोरबा खुबैदोंबा बेहाखि कमिटिया माबा जागोन नामा दायनिगिरि जागोन नामा बिथांमोना जे ओरैबायदि डिपिक्ट खालामगासिनो माखासे जों बेखौ क्रन'लजिखौ जुदि नायोबा जोंखौ सान हर नाख्रेबनो थाखाय खामानि मावदों बे जाबाय डे 1नि घटना डे 2आव जाहैबाय माने नैबे शर्ट गाननानै भिडिअ भाइरेल जानायनि बे भाइरेलखौ खालामदों आरो बेखौ नाख्रेबदों आरो जेरैखि जाया जोंखौ दिनै नाख्रेबनो हादों आरो बिसोरो ओमफ्राय बिसोर दिनै साक्सेसफुल मोनसे लबिया आं मिथिया मानो बिसोर बिदि खालामदों मा थांखि लानानै बिसोर बिदि खालामदों बेखौ आं दिनै बुंनो हाला रायजो राजाफोरा गावनो बिजिरनानै नायलायदो आरो ना ডেন্সটো কৰা নাই মানে আমি প্ৰেক্টিছ কৰি আছিলোঁ তাতে চাইকেলৰ প্ৰেক্টিছ কৰি আছিলোঁ তাতে 4-5টা ল'ৰা গৈছিল আৰু যাই কেনে কৈ আছে যে আমি ইউটিউবৰ পৰা আহিছোঁ তাতে এটা মানে আমাৰ ডেন্স লাগে আমি কিবা পইচা দিম তাহলে সেইটো আমাক ডেন্সটো কৰি দিয়ক তাৰপিছত সেই দাদাই ক'ল তাৰপিছত আমি কৰি দিছোঁ ডেন্সটো এইখিনিয়ে জানো আপোনালোকে মন নাছিল নাই আমাৰ মন নাছিলে মানে আমাৰ যিটো চাৰ্কাছ আছে নিউ মিনি চাৰ্কাছ এইটো চাৰ্কাছটোত মই তাৰমানে প্ৰেক্টিছ কৰি আছিলোঁ চাইকেলৰ আৰু যিসমূহ খেল আমাৰ আছে চাৰ্কাছত আমি প্ৰেক্টিছ কৰি আছিলোঁ সেই সময়ত কিছুমান ক'ৰ ল'ৰাগিলা মই চিনি নাপাওঁ তো ভিতৰত সোমাই পেলাই যেতিয়া আমাৰ আৰ্টিষ্টগিলাই খেলকেইটা প্ৰেক্টিছ কৰি আছিলে তেতিয়া যাই পেলাই কৈছে যে মই ইউটিউবাৰ হওঁ তোমালোকে এটা ডেন্স কৰা আৰু কিবা এটা পইচা তোমালোকক দিম আমি এইটো ইউটিউবত ভিডিঅ'টো লাগে মোৰ এটা ডেন্স কৰি দিয়া তোমালোকে 3-4বাৰ কৈছে মই কৰা নাই পিছত সেইকেইটা মানুহজনে মোক কিবা এটা দমৰে কথা কৈছে দম দি কথা কৈ পেলাই কৈছে যে যদি নকৰা হ'লে চাৰ্কাছটো উঠাই দিম পিছত মই ভাবি চিন্তি ক'লোঁ যে এটা ডান্স কৰি দিওঁ পিছত এটা ডান্স কৰাইছিলোঁ সেইটোৱে আৰু কি আপোনাৰ যিটো চাৰ্কাছ ডান্স চান্স নেকি নাই নাই এইটো ডান্স একো ডান্স ফান্স নাই একো বাছ অকলে খেলহে চলে না আৰম্ভ হোৱা নাই আমি প্ৰেক্টিছ কৰি আছিলোঁ মানে সেই সময়ত গৈছিল নাই নাই বেয়া ডান্স হোৱা নাই